गोजांदों एसे-एसेना गरम खालामो लासैनो सेंग्राफोराबो एसे ओरै मोसाफैनायाव मोजां मोनगौमोन ना बोरायफोरासो माथो सेंग्राफोरखौ सिख्लाफोरखौ दानथुमबाय ओरै मोसाग्रा दंनायबा ओरै फैनायबा मोजां मोनगौमोन आंबो सेंग्रासो आरो मोनसे रियेल काहानि खोन्थानाया दाख्लै आङो मेथाइ रोजाबदों माबायाव 16 नभेम्बराव नैबे राङापानियाव बेयाव प्रग्राम मोनसे दंमोन बे खालि मेथाइ रोजाबहां जानायाव माने प्रग्राम खालामनो फैनायाव ओंखाम जाबाय दंना बेयावनो आंखौ गार्लफ्रेन्डआ फन खालामनानै आंखौ ब्रेकआप होदों ओरैबायदि दुखु थेवब्लाबो ब्रेकआप जाबाबो आं प्रग्रामखौ खालामनायसै मोसाफा रियेल थारदे खिन्थु 2023 नि 16 नभेम्बराव जादों बे जाथाया दा
गोसोआ हाखु जायो Thank you. बरिया जादों मोसानायाबो गोजोननाय थाबाय सापर्ट होबाय थादों बिदिनो दा दे